लोगोफोर आंनि बे गोदान भिडिअ नोंथांमोनखौ फिन खेबसेबाव बरायना लांनाय जालायबाय आंनि भिडिअआव ओमफ्रायो दिनैनि भिडिअआ मा जालांगोन आं जेबो मिथिया आं गावनो मा खालामगोन आं जेबो हमनो हायाखै आरोना दिनैयो ओमफ्रायो संनाय खावनायाथ' थाखायो नङा होमबा ओमफ्राय दिनैनि भिडिअखौ नायनानै एसेब्लाबो मोजां मोनोब्ला लाइक शेयार खालामदो अननानै ओमफ्राय बिदिब्ला नायलांबाय थादोल' थुदुथु नै आं दायो भिन्दि खाहैनो नागिरदों आरो मानो होनबा भिन्दियाथ' थाब थाब राखायो नालाय ओमफ्राय सासेया खाना दोनफैदो होनना बुंगासिनो ओमफ्राय खाना दोनफैनोसै आरो आं ओरैनो थाइनैसोल' फांनैसोल'थार आं गायनाया जानला मोनला गायलाबायनाय हारसिंनो जावग्लिनानै गायलाबायनायसो आंनिया खाहैनोसै राजा उन्दुनायखायसो बिदि खामानि मोनदों नै नङाबाथ' खामानिखौनो मोना नै दा बारियाव सफैबाय आङो नै फांनैसोल'थारसै आंना नै बेनो आरो नै भिन्दिया खानोसै दायो ना लोगोफोर भिन्दिया माबायदि थायना दं ओमफ्राय नैयाव थाइनै थाइथामानो दं दे ओमफ्राय थाइसे ओइथि दं आरो नै बांद्राय गैया ओरैनो थाइनैसो खाना दोनसै आरो रागोन ना बेनो थाइनैसोआनो दासो थाइगोदान आरोना एबार खेनसे थाइगोदान दासो खानोसै दायो नै नै आं दायो लाव हादों आरो लावजों नाजों संसै दिनैयो ओमफ्राय आङो न'सिंनिफ्राय फैगौमानि मालाबानो बैसिम सहैखायो आरो ओमफ्राय मा होना गाबज्रियोमोन आङो एफा गोजानलाय होननानै ओइ दा फैबा जासिगोन आं बिदिनो थासिगोन ओमफ्राय आरो बिदिनो फैला आरो नै लोगोफोर जोंथिं फुल बेफारि फैलायबाय फुल लाखिलायनोसै आंहा আজি ঘৰতে আহি গৈছে এইটো ৰাখিছোঁ মই এই গোলাপ হা এই এটা এইটো ন আছেতো আমাৰ ন এইটো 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 আছে এইটো আছে নেকি এইটো আছে নেকি এইটো বেলেগ হয় বেলেগ ডিজাইন जा मोजां मोजां लाबोखादों आङो फैसा थानायनिबो लाखिजोबगौसोमोन आङो आंनि भिडिअआ सानसेनिल' नङा लोगोफोर अखानायैबो बानायनाय आरो ओमफ्राय बे दाजाबदेरना होनायसै लोगोफोर मा माटियाव लगाम हायावनो लगाय फांनैखौ लाखिबाय आरो आङो फुलखौ बेयाव लाबोना दोनफैबाय आरो ओमफ्राय राजाया आथिङाव फैगासिनो नै बिबारा बारखानाय जि मोजांखा ओमफ्राय नैबे आं गोजाखौ लाखिदोंमोन आरोना ओमफ्राय नैबे येल्ल' कालारखौ लाखिफिनबाय आङो गोजायाथ' न'निफ्रायनो लाबोखादों नालाय नै राजाया खालि फुलजोंल' थांगासिनो जाहाय नै बाबा नोंथाङा बाबा ओइलाय बिनिया फै बेयाव सु दङ बाबा फै नैबेबो बिबार बारहांहांखा नै लोगोफोर ओमफ्राय दा मोनाबिलियावसो गायसिगोन आरो आङो एसे अखा हास्रोबा ओमफ्राय आरो दायो गायथ'आ नङाबा रानगोन नालाय दा मोनाबिलियाव गायसिगोन आङो सान हाबनायजों गायनायजों ओमफ्राय गायनायखौ दिन्थि राजा मोसाबाय आरो नै दायो साराया दुंबाय आरो ओमफ्रायो पियास हरनोसै ओमफ्राय नैथिं दङ ना फ्राय एवनाय
एवखांनानै लाखांखाबाय आङो ओमफ्राय नैथिं नै बानलु देनाय बांद्राय गोसा होआ राजाया जानो हाया एवनाया जाबाय मैगंखौ हरनोसै आङो नै रेबहांबाय आरो गावनि दै एसे एसे ओंखारनाया रानहांबाय एवनाया ओमफ्राय दै एसे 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 होग्रोनानै संदाबबावग्रोनोसै ओमफ्रायसो दै होसै खोबना दोनसैलाय नै दायो गोदौगासिनो आरो ओंख्रिया नै दायो मोननायनि दै होबाय गोदौबानो जाबाय आरो दायो ओंख्रिया गोदौगासिनो आरो दायो नायनि र' एसे एरना होनोसै खोबना होफिनबावनि नङाबा आरो खोबना होफिनबावबाय आङो नै दसे गोदौबावथो नै दायो नाखौ मोननै होनोसै मोननैखौ गोरान जानोसै आरो नै दायो गंगार दुन्दिया हरबाय आरो बेनिखौ मोननैनो होनसै गोलावैनो होनसै आंना गंगार दुन्दिया होबा बिदि गोलाव होनो मोजां मोनो आरो गांनैसो बस'नानै मोनबाय लोगोफोर खांसै नै फुलखौ मैया हराव गायबाय आरो आङो गामला गिदिरा गावबाय नालाय ओंखायनो गायबाय नैयावबो गायबाय आरो नै बेखौ हायाव गायबाय नै